जोंनि रामफलबिल बियाब दुलाराय गुदि बाथौ आफादा नैबे खावसि दालाइसा आफादनि सिङाव थानाय जेनोखि सान्थिपुर गामिनि बे गेवलां फोथाराव 33थि बोसोरारि मोनसे गेवलां मेलजों जथुम्माजों लोगोसे जोंनि गोथार बाथौ खेराइ फुजा बेवहाय लानाय जादों। दा बेनि जेनोखि उद्दिस्स'आनो जाहैबाय जोंनि बे बाथौ धोरोमखौ जोङो फेहेरनाय उद्दिस्स' आरो गोजौआव जोङो मोनसे जाहाथे गुवारै जोङो जोंनि बे बाथौ धोरोमखौ फुवारलांनो हायो, बेनो जोंनि उद्दिस्स'। दा बेखायनो जोंनि रामफलबिल बियाबनि सिङाव थानाय आवथाव थानाय खना खनला बे ओनसोलाव जोङो मोनफ्रोमबो जायगायाव बोसोरै जोङो खुंबोगासिनो दं। दा बेखायनो जों देग्लायहाय बे 33थि बोसोरारि जथुम्माखौ जोङो दिनै बे खावसि एलेकानि सान्थिपुर गेवलां फोथाराव लानाय जादों। बिनि आसल ओंथिया जाहैबाय जे जोङो बाथौ आफादा जे बेवहाय 33थि जाबाय, खिन्थु जोंनि बे धोरोमा बाथौ धोरोमा हाजार बोसोरनि सिगांनिफ्रायनो बर' हारिया जोनोम जानायनिफ्राय बाथौ धोरोमा दंखायो। दा नाथाय बेखौ मानसिफ्रा बा जोंनि माखासे सुबुंफ्रा सोंनो हागौ, जुदि हाजार बोसोर जुदि बाथौ धोरोमा सोलिबोबाय थादोंब्ला दिनै मानो 33थि मोनसे माबा फालिनाय मा जाखो होननानै सोंथि सोंनो हागौ। दा बे जाहैबाय जोंनि गोदोनिफ्राय जे सोलिनाय बाथौ धोरोम। दा बेखौ माखासे गोरों गोराफ्रा एसे जोंनि बाथौ सिबिनायाव लोङै जायै एसे आनडिसिप्लिन नुनायाव बिसोरो गोरों गोराफ्रा टाउनाव सहराव थाहैनायाव बेखौ एसे सोलायनो माबानो होननानै बिसोरो हयथ' धोरोमखौ सोरबा सोलायदों, गुबुनाव थांदों। दा बेफोरबादियावनो जोंनि बाथौ धोरोमा लासै एसे जोबलांनो लागै हमनायाव जोङो बायध्य'था जादों जे जोंनि मोनसे आफाद दानांसिगोन बे धोरोमखौ लाखिनांगौब्ला। दा बेखायनो जोङो सेन्ट्रेल मिरु लेभेलाव आफाद दाबाय, जिल्ला लेभेलाव आफाद दानानै जोङो बियाब आनसलिक लेभेलाव दा आफाद दानानै बे आफादा दिनै जोंनि रामफलबिल बियाबाव दाजानायनिफ्राय दिनैसिम 33थि बोसोर जाहैबाय। दा बेखायनो जोङो बे बोसोरारि 33थि बे माबाखौ बोसोरसालिया जथुम्माखौ जोङो बे ओनसोलाव लाबोनाय जादों। दा जाहाथे जोङो बे ओनसोलाव फैनानै जोंनि बे बाथौ धोरोमखौ जोङो जोंनि मिरु लेभेलनिफ्राय जिल्ला लेभेलनिफ्राय जोङो आलासि जोंनि बाथौ धोरोमनि बागै बे ओनसोलनि रायजो राजाफोरखौ जाहाथे मिथिहोनो हायो, गुदि बाथौनि जेनाखि आसल ओंथि। दा बे हिसाबैनो जोङो बेवहाय बे माबाखौ नैबे 33थि बोसोरारि जथुम्माखौ लाबोनाय जादों आरोखि। बुहुमाव जोंनि बे बाथौ धोरोमखौ गोसारहोनांगौब्ला दा जोंनि मिरु लेभेलाव जाय बिबानगिरि बिथांमोनहा दिनै जिरायनानै थायाखै। आसाम सोरखारजों आरो ओजोंहाय भारत सरखारजों जोंनि बे बाथौ धोरोमखौ सिनायथि होनाय बा फेहेरनायनि मोनसे थांखि लानानै मावगासिनो दं। आरो मोनसे खोथाखौ बुंनांगोन जे बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जेनोखि बर' हारिखौ गेरेमसा हारि दानाय, बे दानायाव जोंनि नैबे बाथौ धोरोमाबो मोनसे बाहागो। बेनो जाहैबाय बर' हारिया
जोनोमनिफ्राय धोरोम दंफाखायो बे धोरोमानो जाबाय बाथौ धोरोम होननाय दा बे बाथौ धोरोमजोंनो जोंहा बर'नि जेनाखि गुदि धोरोम दा गुबुन गुबुन जायगायाव जोङो बर' हारिया मा धोरोम दं आरो गेरेमसा हारि दानायाव बे जाथिया बे हारिया मा धोरोमनि फुजियो बा बे धोरोमनि बे हारिनि धोरोमा मा बे सोंनायाव जोङो बेखौ बुंनांगोन जे जोंनि आसल गुदि धोरोमानो जाहैबाय बाथौ धोरोम दा बेयो मोनसे आरो हारिमुआव जोंहा जेरै जोङो बे बाथौ धोरोमाव जोंहा बाथौ खेराइ फुजा गारजा फुजा होबोदों दा बे खेराइ फुजायाव जोंहा जेरै दामनाय देनाय बे खाम सिफुं जथा बेजों मोनसे हारिमु जोङो दिन्थिनो हायो बे धोरोमनि गेजेरजोंनो दा बेखायनो बे बाथौ जे धोरोम बे हारि सिनायथियाव जोंहा मोनसे गोग्गाथाव जे उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जेनाखि गेरेमसा हारि दानाय बेवहाय जोङो बाथौ धोरोमखौ लाखिनांगौ जाहैबाय दा बे बेलायाव जोङो मुलुगाव गेरेमसा हारि बाथौ धोरोमखौ गेरेमसा खालामनांगौआ बे साफ्रोम जोंनि बर' हारिनिनो रायजो राजानि मदद नांगोन हेफाजाब नांगोन होमबानो जोंनि जेनाखि मुलुगाव जों गेरेमसा हारि दानाय उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जेनाखि थांखि बे थांखिखौ जों सोरखिनो हागोन दिनैहाय जे नैबे साननैनि हाबाफारि 14 आरो 15 डिसेम्बर 2024 दिनै सेथि हाबाफारि बे हाबाफारियाव जोंहा बे ओनसोलनि रायजो राजानि हेफाजाबजों जोङो जेनाखि हाबाफारि लादोंमोन फुंनिफ्राय गाहाय लांगोना बेखेवनाय आरो गाहाय सायनासालि बेखेवनाय आरो जामुंसालि बेखेवनाय आरो थान्दै न'ब्लां बेखेवनाय बे हाबाफारिया रायजोफोरनि गेजेरजों आरो जोंनि हांख्रायजानाय आलासि बिथांमोनहाबो नुजाफैनानै गोसो गोथारै बिथांमोनहा बेखेवफैबाय आरो गावनि बिबुंथिजों बेखेवगिरि बिथांमोनहा जथेस्थ' बिबुंथि होलांदों जे बर' जाथिखौ गोजौआव लांनांगौब्ला जोंनि बर' हारिनि जेनाखि धोरोम बे धोरोमखौ जोङो फेहेरनांगौब्ला बयबो हेफाजाब नांगोन होननानै बिथांमोनहा जथेस्थ' हेफाजाब होफैबाय बेखेवलांबाय आरो दिनैनि सेथि हाबाफारि हिसाबै जोंहा बे हाबाफारिया जोबलांबाय आरो जोंहा दंबावो दिनै मावफुं मेल थान्दै मेल आरो मोनाबिलियाव जोंनि बे गोथार बाथौ खेराइ फुजा दङ दा दिनैनि बे हाबाफारिया गाजा गोमजायै रायजो राजानि हेफाजाबजों जाफुंलांगोन आंहा आसा दं आरोखि दिनै नैबे सान्थिफुर ओनसोलाव दिनै बे 33थि जेनाखि बोसोरारि जोंनि रामफलबिल बियाबनि जेनाखि गेवलां मेलजों लोगोसे गोथार बाथौ खेराइ फुजा बे हाबाफारियाव बे ओनसोलाव बिसेसकै 13ता गामि दङ बे 13ता गामिखौ लानानै जोङो दिनै बेवहाय आनसलिकनि एबा बियाबनि बे जथुम्मा गेवलां मेलखौ खुंनाय जादों आरोखि